आथिखालाव आसामाव थाखानाय जा मोन 14 स्केड्युल ट्राइब दङ बिसोरनि जेबो खहा जायालासेनो गोदान जा मोन 6 हारिफोरनोहाय गोदानै एसटि होनो नागिरनाय बाथ्रा बेनि बेलायाव बुंगासिनो जे जेबो खहा जायालासेनो थाखानाय मोन 14 स्केड्युल ट्राइबफोरहा एबा ट्राइबेलफोरहा जेबो खहा जाया आरो खहा जायै बायदि गोदानै बिसोरखौ थिसनगोन बेयाव खुनु आसलते जुक्ति गैया खुनु बेबादि फर्मुला थानोनो हाया खारन भारतनि संबिजितावहाय मोनसेल' एसटिनि बाथ्रा दङ बेवहाय बे खहा जायैनि बाथ्रायानो गैया बेनिखाय जों सानो जे बिथांमोना जायफ्रा नागिरदों बिथांमोना ओबीसी हिसाबै दङ ओबीसी हिसाबैनो बिथांमोनखौ मोर पावार होनांगौ जिखिनि बिथांमोननि जौगानायनि राहा लामा बेफोरखौ नागिरनानै होनांगौ आरो गुबैयै बिथांमोना मानि थाखाय एसटि नागिरदों स्केड्युल ट्राइब जानो नागिरदों बेखौहाय आइडेन्टिफाइ खालामनांगौ जाहोनफोरखौ जे मा जाहोननि थाखाय बिथांमोना गोदानै एसटि हरनो नागिरदों आरो बे जाहोनफोरखौ एसटिआव सोआलासिनो बेफोरखौहाय माबादिहाय सल्भ खालामनो हागोन माबादिहाय समाधान खालामनो हागोन बिनि लामाखौ सोरखारा आसलते नागिरनो नांगौ खारन गोदानै एसटि थिसनोब्ला बेयाव खहा जायैनि खुनु रावबो बेबादिहाय फर्मुला दिहुननो हानाय नङा आरो बेखौहाय बे थाखानाय एसटिफ्रा गनायनायबो नङा दिनै स्पेशली आहमनि बेलायाव जों नुदों जे बिथांमोना बुंदों जे जोंनो साख्रिनि रिजार्भेसन नाङा आरो एडमिसननिबो रिजार्भेसन नाङा अब्ला मानि थाखाय एसटि जानो नागिरदों बिथांमोना क्लियारलि बुंदों जे जोङो आसामखौ बासायनो थाखाय तो आसामखौ बासायनो थाखाय एसटि नङा बिथांमोना आसाम एसेम्ब्लियाव आयेन आफादावहाय आयेन दाहोनो थाखायसो नारसिननो नांगौ जे माबादि आयेन दायोब्ला आसामखौ बासायनो हागोन आसाम बिधान सभा दङ एसेम्ब्लि दङ सोरखार दङ तो बेयावहाय ओरैबायदि खान्थि दानांगोन ओरैबायदि ल' दानो नांगोन आरो बिनि गेजेरजोंनो मा खालामनो हागोन बिथांमोना जेखौ गिदों जे दिनै असमखौ बासायनो हाला गोदान ल' लाबो एसेम्ब्लियावहाय असमखौ बासायनो हागोन गोदान ल' लाबो आसामनि हारिमुखौ बासायनो हागोन गोदान ल' लाबो आसामनि रावखौ बासायनो हागोन गोदान ल' लाबो आसामनि हा हुफोरखौ बासायनो हागोन एसटि जानानै बेफोरखौ बासायनो हानायनि लामा गैया आरो जुदि बेखौनो हायोमोनब्ला दिनै जों मोन 14 एसटिफोर दंखायो अब्ला मानो हायाखै आरो बे मोन 6 माहारिफ्रा एसटि जानानै बोरै आसामखौ बासायनो बेवहाय जों नुनायाव बेयो जोंखौ नाख्रेबनायनिसो मोनसे साननाय बादि नुहुरो नाख्रेबनो थाखाय लानाय मोनसे थांखि बेवहाय बेखौ जुदि जाहोयोब्ला जों जोंनि इयुनखौ स्पेशली इयुन जोलैनि इयुनखौ जोङो खोमसि खालामना होनाय जागोन बेवहाय जोंनि जायफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो साननो नांगोन सोरखारा माबा मोनसे साननानै माबा मोनसे मावोब्ला बे आलादा खोथा रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारा खिन्थु जोंनि गावनि जाय राजखान्थियारि गोहोखौ जोङो थै जिउ होनानै मोनदों बे राजखान्थि गोहोआव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे बेबादि एनअसि होनानै बा गेजेर गेजेर खोथा बुंनानै जाहाथे जोंनि जा थाखानाय मोनखानाय जोंनि रैखाथिनि थाखाय जि जोंनो मोनसे दाहाल बादि होनानै दोनदों बे 6 स्केड्युलखौ बे जाहाथे खोमानानै लाया दिनै आहमफ्रा बुंनाय बादि कुच राजबंसिखौबो आं दाख्लैबावै बुंनाय नुदों जे बिथांमोनाबो बुंदों जोंनो साख्रि आरो एडमिसननि बेलायाव जोंनो रिजार्भेसन नाङा जोंनो हानि मोन्थायनि थाखायसो एसटि गोनां हानि मोन्थायनि थाखाय बिथांमोना एसटि बिदों नाथाय दिनै जोंहानो दिनै एसेबां बोसोर आंथ' जोनोमनिफ्रायनो आं गावखौ एसटि होननानै मिन्थियो स्केड्युल ट्राइबनि सिङाव बर'फ्रा होननानै मिन्थियो अब्ला थेवब्लाबो जोंहा दिनै हानि जेबो रैखाथियानो गैया दिनै ट्राइबेल हिसाबै जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ खिन्थु बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव सारा आसामनि जिथु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ बिनि 5,25,000 बांसिन बिघा हाया दिनै बेदखल जानानै दङ नन ट्राइबेलफोरा हाबनानै दङ बा एसटि जानानै जों दिनै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव मा रैखाथि मोनो दिनै बिटिसिनि मोनबा डिस्ट्रिक्टआवहाय
80,000निख्रुइबो बांसिन माने बिघा 80,000 बिघानिख्रुइबो बारा हाखौ दिनै नन ट्राइबेलफ्रा कब्जा खालामनानै दङ एबा बेदखल खालामनानै दङ दिनै हाइकर्टआव केस खालामबाय हाइकर्टआ अर्डार होबाय जे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बे नन ट्राइबेलफ्रा बेदखल खालामना थानायखौ एभिक्ट खालामनांगौ होखारनो नांगौ नाथाय खालामाखिसै दिनै 2019 मायथाइनि 30 डिसेम्बराव मोनसे अर्डार होदोंमोन हाइकर्टआ बिसिफोरखौ दिनै बिटिसि सोरखारखौ आसाम सोरखारखौ जे बे दखलि जायफोरा आयेन बेरेखायै ट्राइबेलफोरनि हाखौ दखल खालामनानै दङ बेफोरखौहाय गासैखौबो होखारनो नांगौ आरो बे हाफोरखौ उदां खालामनानै ट्राइबेलफोरनो होफिननो नांगौ दिनैसिम खालामाखिसै अब्ला बिथांमोना ST जानानैनो हानि रैखाथि मोनगोन होननानै बोरै सानखो बेनिखाय खोथाफ्रा एसेबां इजि नङा आरो संबिजिराव कुनु माबा V माबा R माबा U बेफोरबायदि कुनु ST थानाय माने गैया जानोबो हाया आरो बेफोरबायदिखौ जुदि मालाबा दिनाव खालामोब्लाबो जों सानो बेफोरनि थाखाय अनेक बोसोर नेनो नांगोन अब्लासिम हयतो जेबोआनो थाहैनाय नङा खालि जोंनि गेजेराव बे नांलाय खमलायफोरा जालायबाय थागोन दिनै बायदिसिना गिदिर गिदिर इस्युनिफ्राय डाइभार्ट खालामनानै जोंनि जि मोन्थाय बेखौ दिनै लोरबां खालामनो नागिरदों बेखौ जोंनिफ्रायबो स्टेन्डखौ जोङो क्लियार खालामो आरो बेखौहाय दिनैनि खोथा नङा आं पार्सनेलि हिसाबैबो आं गोबां बोसोरनि आगोलनिफ्रायनो बे जिथु प्रप'जाल फैबाय थादों बे प्रप'जालनि बेरेखा आं बुंगासिनो बिथांमोननि जौगानायनि बेरेखा जों नङा नाथाय जि जाहोनफ्राव बिसोर नागिरदों बे जाहोननि थाखाय ST जानांगौनि जेबो गोनांथि गैया बेनिखायनो जों सानो जे खालि जोंखौ मोनसे हेरासमेन्ट होनाय जों ओरैनोबो जोंहा जेबो गैखाया आरो गैयिखायनो जोंनि रैखाथिनि थाखाय बे बेबस्थाखौ खालामदों आरो दिनै बे बेबस्थायाव जुदि जों खालि 45 लाखसोल' मानसि दङ 14टा मोन 14 ST ट्राइब्सफोरनि गेजेराव ओजों जायफ्रा बिदों 6टाल' जानो हागौ जन'गोष्ठिया नाथाय बेयाव 1.5 कोटि आसामनि टटेल पपुलेसन जेसेबां जोंहा आसामाव अनजिमा दङ सुबुं अनजिमा बिनि खावसेयानो बेयाव हाबनानै दङ अब्ला माबादि बेलेन्स जानो बे 45 लाख आरो 1.5 कोटिनिख्रुइबो बारा दा बोरै बेलेन्स जानो बोरै गसंथानो हानो जों अरिजिनेल ट्राइबेलफ्रा बेवहाय बे कुनु पथे सम्भब जाया जुदि बिथांमोना माखौबा गिदोंब्ला मानिबा थाखाय दिनै असमिया बा आसामा जोबनोसै बा थ्रेट फैदों होननानै सानदोंबा बे थ्रेटफोरखौ आइडेन्टिफाइ खालाम आरो बे थ्रेटआ जोंनिफ्राय फैयाखै बेवहाय बेखौ रोखा जानांगोन